आइया सानैसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो माबायाव बेयाव मुसुखायाव आं जे बिबार बारनो मोनदों बेयाव आं मोजां मोनदों आरो बे जाबाय जोंहा गल्डेन जुबिलि सनाथि फोरबो बे सनाथि फोरबोखौ आं फैनानै मोजां मोनदों गुरुदेव कालिचरण बाबाया जोंहा बेनि फिलसफिबो लानानै बर' हारिया थांनानै दं आरो मोजां साइन्टिफिक वे डिसिप्लिनै जोङो गावनि हारिखौ मोजाङै लांनांगौब्ला बिनि मोनसे शिक्षा दं बे शिक्षाखौ जोङो लानानै सोलिगासिनो दं जिहेतु माने बाव आं बिबार बारनो आंखौ लेंहरदों आं फैदों गोसो खुसियै गतिके आं गावखौनो गाव गोजोननाय मोनदों आरो बे फोथाराव आंहा मोनसे गोदो फैदोंमोन आङो बेयाव माबानि थाखाय बेयाव माने दांलाय सुलाय जालायदोंमोन बे समाव जोङो माइरं साइरं होनो फैदोंमोन गय होनो फैदों बेखौ गोसोखांनायनि आं गावखौनो माबा मोनदों आरो दिनै माने गावखौनो सेन्टिमेन्टेल मोनसे माबा मोनदों जायखिजाया बेयाव बिबार बावनो मोननानै गावखौनो गाव गोजोननाय मोनदों आरो बे बिबार बावनाया नाथाय जोंनि गथै हारियानो बेखौ दिनै बावगोन आरो बे माने मोनसे मोजां मेसेज थांगोन जे जोंनि हारिया जोङो डिसिप्लिन मोजां आरो जों नोंखौ जेब्लाबो गोसोखांबाय थायो ब्रह्मदेब नोंखौ आं जों गोसोखांबाय थायो बे मोनसे बेखौ फोरमायदों जिहेतु गुरुदेव कालिचरण नङा जोंनिया बर' हारियाव धर्मआथ' दङ गोदो बिनि आवगायनो जोंना जे स्टार्ट खालामदों जों बेयाव आसलथे 1900 बेयाव जन्म जानानै जोंना बे 1860आव ओमफ्राय बिथाङा थैदोंमोन बे 1938आव थैदों दा बिनि जायनाखि पलिसि फिलसफि बे फिलसफिया जे जोंनि बर'फोरखौ जे दैखारलांदों बेनि बेहा जे मोनसे माबा दङ बिनि थाखायनो बे हारिनि थाखाय जिहेतु नांदोंमोन आरो बेखौ लानानैसो जों जे थांनानै थानो हागोन बे समाव जिनोखि गुलाय गुजाय दंमोन बिनि फिलसफिखौ लानानैसो जों जे थांनानै थानो हागोन बेखौ जोङो बर' हारिया गथै मिथिदों जों बेनिखायनो जों बेखौ गुरुदेब होनना बुङो बेनो जोंनि गुरु दाना प्रत्येक माबायानो निजा निजा गुरु थायो गतिके बे मोनसे जोंनि थाखाय गुरु नरे जोंनि बर' हारियाव धर्म जेनेबा बाथौ दङ बाथौआ जोंनि थाखाय धोरोम गथै बर' हारिनि थाखाय नाथाय जोङो बिनि गेजेरावनो जोंनि ब्रह्मदेव गुरुदेव कालिचरनाबो जोंनि धोरोम बिनि फिलसफिया एसे बेलेग जेनोखि पलिसियाव जों थाङोबा जों गावखौनो गोजोननाय मोनगोन जों मोजां आग बारायनो हागोन बिनि थाखाय जोङो बेखौ गुरुदेब होननानै बुङो।